시커보든 시커보시다. 오니 사르피도. खुलुमबाय सार। जागोन दे जिराय। मानोबा फैदोंमोन नोंथांमोना? जों बै हादान गामिनिफ्राय फैनाय जादों सार। नोंथांमोननि लाइजामखौ मोननायलाय नोंथांजों माखासे खोथा सावरायनो होननानै फैनाय जाबाय। नोंथाङा जोंनि थाखाय माबा मोनसे राहा खालामथारनांसिगोन सार। अन्नानै नोंथाङा जोंनि थाखाय राहाखौ होथारदो सार। जों बे एसेबां खम समनि गेजेराव जों न'खर गारनानै थांनांगौआ जोबोद दुखुनि बाथ्रा जागोन सार। नंगौ सार, नोंथाङा बर'जों बर' होननानै जोंनो जायगाखौ होथारदो सार। जों मालाय बे दैबारियाव बबे जायगायाव थांना थाहैबावनो सार। नोंथांमोना बेफोरखौ मा बाथ्रा बुंदों? माइ डिउटि इज डिउटि। जोंनि डिउटिया बिमा बिफा आरो हारिखौ सिनाया। दायनिगिरिया दायनिगिरियानोखा आरो नोंसोरनि हाग्रा दानफायनाया बेथ' आयेननि बेरेखा। साराथ' आयेननि खोथाखौ थिगानो बुंदों। बे आसामाव हाजार हाजार बांलादेशिफ्रा दिनै हाग्रा दाननानै न' बां लुनानै दङ। बिनि सायाव नोजोर गैया। जों दिनै निखावरि गोरोबनि सायाव एसेबां अयनाय बिजिरोब्ला जों बोरैहाय सहायगोन सार? नोंथांमोना बेफोर बाथ्राखौ मा बुंदों? नोंथांमोना आंनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुंना जेबो लाब गैया। गोजौ एमएलए दं, मिनिस्टार दं, बेफोरजों थांना रायलायथां। आंनि सिगाङाव बेफोरखौ बुंनानै जेबो मुलाम्फा गैया। आंथ' गभर्नमेन्टनि सासे साख्रिसो मावो। आरो खोनासं, गोसोआव लाखि, फैगौ 10 अक्ट'नि गेजेराव नोंसोर जुदि बै जायगाखौ खालि खालामना होआब्ला अब्ला आं खुगाजों राव होनाय नङा। आंनि सिलाइनि गुलियासो नोंसोरखौ राव होगोन। जागोन सार, नोंनि राइफलनि गुलिया देरहायो ना जों देरहायो? थुदो फंबायफोर। साला बिमा खर'नि जात, जोलै मोजांनि जात नङालै फंबायफोर। जोंनि मानसिया बेबायदिनो साख्रि मोनबाथाय गावखौनो गाव गिदिर साननानै लायो। साला बे खर'आव एम्फौ जेव जेव दैना थैगोन बे साला। ओइ आदालै, सिगुननि सावाव मोसौ बोरियाबो थायालै। बेबादि मानसिनाव सावाबो नाङानो। होनबाबोलै जाद्रायथाराखै। जाबाय दे आदा। কি কইছো? एम्फौ जेव जेव दैना थैगोन नायल' नोंसोरो। বুঝিনা ভাঙি। आदै, मानसिया मोजां जागोन ना? हामगोन ना दे, हामगोन, हामथारगोन। मानसिया मोजां हामथारगोन। दा दांगुरिया मोदाय हरदों, बेनिखायनो मोजां जारिनो गोनां जादों। खिन्थु हामोब्ला 500 थाइसे नांथारगोनलै आदै आंनो। दे आदै, मोजांल' जारिथारदो दे। आदै, ए आदै, आदै, ओइ आदै, आदै, ओइ आदै, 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 आमा, आदै, आदै, नोंथांखौ मानो गारना थांदों? आदै, थांबाय दं आदा। नैलाय गावाबा नै रोङागारा मालायनिखौ सिफाय हरलायबाय। नै बिफा, बिफा, दिनैथ' पुलिसफोर बुंनाय बायदिबाथ' जायगाखौ गारनानै थांनायनि खोथासो बुंदोंमोन। दा मा जागोन दे?
जेबो नङालै बिमा बेफोरखौनो सिन्था खालामलाबायो नामा पुलिसफ्रा जोंखौ गिना खारगौबानो बुंलाबायनायाबो जोंखि गिनानै खारग्रा नालै बर'नि फिसा जानानै Babali baba, जोंखौ पुलिसा गावथारबालाय गावालै बाबा गथ' मानसिखौ पुलिसा गावलाबायो नामा जोंखौ गावालासिनो आइखौ जों नोंखौ जों गावथारबालाय हामा आइ बेफोरबायदि सुनि बाथ्राफोरखौ रायखांनो जोंनि फट'गा आंनिसो हे सेस फट'गा जिबाय हारे फट'खौ बेसेबां नोंसोरा नै हामबायलै बिमा हामबाय सिमांनि खोथाखौनो फोथायबायो नालाय सिमांखौलाय सोरथो नुयो सोरथो नुवा सिमांनि खोथाफोरखौ गोसोआव लानो नाङा थादो आदालै आदा जाखादो लोंखादोलै गाबोनबा मा जायो माथो बर' असिया मैयानो बुंहरदोंमोन माबा मा होनो सिलायनि गुरिजोंसो राव होगोननो होद बे बिमा खर'आ फंबाय गेरेमसा बुंनायखौनो जोबोरै लाजिनांखादों दे फंबायफोर लों नंगौना लों दा जेबो गैयालै हादानाव बानलु बानलुनो सोलाबायनोसै नै माथो आदामोनालाय बेरे बाखौनो बुफ्रुगासिनो दं दे मानसिया रायखांबा मोनफैनाय जिउ गोलाव जामारगोनलै बियो आरो जिउसो गोलाव जायोना पुलिसनिसो गुलि जायो मा मिथिबाव दासो रायखांदोंमोन जोङो रायजो ज' हादाननि बानलु बाथोनलै जागोन दे आच्छा आदामोन संसाराथ' सुखु दुखुजों बुंफबनाय ओंखायनो सुखु दुखुखौनो जोङो बिखायाव बजबनानै संसारखौ जालांनांसिगोन फंबाय गेरेमसाया थिगखौनो होनदों आंबा हिनजाव गैयालासिनो बोरायलायलांबायसो मोना उन्दुबाथाय गान्दुखौनो गोबाख्रबना उन्दुयोलाय फंबायफोर आङो ओंखायनोथ'लै आदा दाथ' हरबो नंला गान्दुबो गैला गोदो आदाया लांदां गानफ्राव रोजाबनाय मेथाइफोरखौनो दोंसे स्राय रोजाबना होआमोन आदा खन्दा हो नोङो दोंसे औ मावजोबलाय लांबायलाय फंबाय आङो गोसोआव फैथारला माथो नोंनो बे हादाननि मेथाइखौनो दोंसे स्राय होगारगारदोना फंबाय नों खनदोलै आं खनबा बे मोसौ बोरमाफ्रा गिना खारदोंबा होमबा गिना खारला दे आदा मोना बुंबायब्ला आंनो जायाबाबो दोंसे स्राय रोजाबनानै जुमायलायसै हादान बियो जोंनि जिउनि हादान बियो
जोंनि आंगो हादान हादान बियो जोंनि जिउनि हादान हादान बियो जोंनि आंगो हादान जेराव जों रायजो जागोन जेराव जों संसार जागोन जेराव जों रायजो जागोन जेराव जों संसार जागोन इसोरखौ साखि दोननानै गायसनबाय गामि गोदान जोंनि हादान इसोरखौ साखि दोननानै गायसनबाय गामि गोदान जोंनि हादान हादान बियो जोंनि जिउनि हादान हादान बियो आंगो जिउनि सानबाय जों बेवहायनो जुगामि रायजो जानो खुंगोन जों बेवहायनो ग्रोम ग्रोम बर' रायजो सानबाय जों बेवहायनो जुगामि रायजो जानो खुंगोन जों बेवहायनो ग्रोम ग्रोम बर' रायजो जोंनि संसार जानाया दस्राया हेंथा दाहोथों जोंनि संसार जानाया दस्राया हेंथा हादान बियो जोंनि जिउनि हादान हादान बियो आंगो जिउनि दुखुनि देंखोजों दैमा दैसा सानस्रि सानस्रि गांहाबनाय सोलेरजों हाग्रा बंग्रा नेवसि नेवसि दुखुनि देंखोजों दैमा दैसा सानस्रि सानस्रि गांहाबनाय सोलेरजों हाग्रा बंग्रा नेवसि नेवसि गायसननो सानबाय जोङो गामि गोदान बियो जोंनि हादान गायसननो सानबाय जोङो गामि गोदान बियो जोंनि हादान हादान बियो जोंनि जिउनि हादान हादान बियो आंगो जिउनि हादान
बिमा नोंसोर खारदो सार बिसोरखौ गावथारना सार गावथारना सार बिसोरखौ गावथारना Ayuy, mana ba ayuy? Mami, Ayuy, nasa nga ayuy? Baba, Mami. हाबाब सोरनि फिसामोनलै बेलाय खाथियाव सोरबा दं नामा हे सर माथो थैसो गजोबथारबायलै